Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो नायबावनाय थाबाय नै दा जोङो माने गाबोनो मोनसे सरप्राइज दं आरो नोंथांमोना नायलांबाय थादो गाबोनो नोंथांमोना मिन्थिगोन मा सरप्राइज बेयो नै बेवहाय माने दा डेकोरेट खालामबाय दं आरो जोङो नै ओमफ्राय मा होनो बयबो बुंबाय दंमोन जे आब' मानो गुमैखौ खोन्थाया आब' मानो आदाखौ खोन्थाया बिदि होननानै मानो मिस्टारखौ खोन्थाया होननानै बेखायनो आं सानबाय मा आंनि एनिभार्सारियाव आङो आंनि मिस्टारनि मोखांखौ आनबक्सिं खालामगोन आरो नोंथांमोना बयबो नायदो बे समाव जोंना एनिभार्सारि फैगासिनो आरो दा 5 फेब्रुवारियाव बेयाव नुसिगोन बयबो रिक्वेस्ट खालामबाय दंमोन आब' खोन्था होननानै गुमैखौ आदाखौ होननानै बेखायनो आं सानबाय मा आं खोन्थाखागौमोन आरो एनिभार्सारि दिनाव आं माने मा होनो एनिभार्सारि दिनावसो आङो मिस्टारनि फेसखौ आनबक्सिं खालामगोन होननानै आं सानबाय दंखायोमोन आरो बेखायनो आङो जिहेथु एनिभार्सारि जासिगोन जोंना 5 फेब्रुवारियाव बे समाव आं आनबक्सिं खालामसै नोंथांमोना बयबो नुसिगोन मिस्टारनि फेसखौ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै जोङो दा डेकोरेट खालामनायखौ माने नै एसे एनिभार्सारिनि माबा खालामदों आरो नैबेयावहाय फिसासो खालामगोन आरो बारा गिदिर नङा न'नि गोजानो आरो ना Happy birthday, Isabella. नै बाबुआ नै बेखौ सिथाबखांबाय आरो नै बाबुआ बिलुन सुगासिनो जिहेथु गाबोननो नालाय बेखायनो ना बाबु नोंगौ नङा बाबुआ पुरा एक्साइटेड केक हानो मोनगोन नालाय ना बाबु नै बिलुन फुलायगासिनो बाबुआबो पुरा नै खामानि मावगासिनो जोंना ओइ फुलायबाय बोरो वाया नै वाया कमप्लिट जाबाय नै गाइस नै आंनि एनिभार्सारियावनो आंनो मावगासिनो आरो रावबो हेल्प खालामना होग्रा गैया गाइस हारसिं उपाय नट आयु Maya, N. It's. I die, answer. N nights. N. What do you say? Ada, kugas aja boy guys. Ada, kugas aja boy. Laura. Salayang na, justo ta. Nay guys, kang coba ya na nay kasih coba happy anniversary ko. Nay. Kang bayar. Dan jangan logai nasi beko. Korea nay kabani takai ready kalam dan jangan nasi ada. The next day. नै जोंहा दाउला खासि जानोसै दिनै एनिभार्सारि दिनाव जि बरिया नुदों नै गाङा अनथावथावनो मासि गोलाव नै गाङा जानोसै नोंखौ दिनै जानोसै जोङो दे जानोसै दे दाउला खासि आरोना इयो बेसे इयार्स जाखो 2 years. इयो 2 बोसोर जाबायनो आरोना दाउला खासिया गोथाव नंगौना नङा दा जाना खोथागोन टेस्टखौ नायनो बरिया नुखादोंना नै अनथावथावनो बेसे दाउलायानो जानोसै जोंहा बेखौ दा जोंहा दाउला खासिखौ बुथारसिगोन नायनो गांखौ नै गाङा जै गोलाव जाखाबाय बेसेरा गोलाव जाथारदोंमोन नै गाङा एबार नै
होसिगोन जों नै दाउखौ साफा खालामबाय दं आरोना दा दसेनि उनाव मोनजासिगोन नालाय कालारानो जि अन्थावथावखाना नै आयौ मासि अन्थावथाव नै जोंना दाउआ सावस्रोमनाया जाबाय आरोना दा गोदानोसै बरिया मेजेम दंखायोलै देन्जार गोथाव जाखांनि जानो थाखाय नै वाव दा गोदासिगोन आरोना नै जोंना गोदानै स्टार्ट खालामबाय बिसानिफ्रायनो बायदोंमोन बिनो गोदानांबाय मालिकानो गोदाबाय दं नै ए मेजेमा गोमो नुलायदों ने नै मेजेमा एसे दंखायो ओइ बिबुफ्रावबो मेजेम गोजाना नै बेवहाय अमाजों आलुनो आरोना देबाया संगासिनो जोंना नै ओरैजाय दाउला खासिजों आलुआनो आरो इबो वाव बरिया नुखादों नै इयाव सरस्वती फुजा होबाय दं आरोना जोंना ओइ बाबु मोजाङै खुलुमब्रा ओइ नाहरलाय नै जोंहा न'आव एसे सरस्वती फुजा होदों आरोना दिनै जिहेतु सरस्वतीनि दिन फुजानि बेखायनो आं एसे खुलुमनोसै
Mami naina apa? Nai jangan babu kena lai. Dari dulu baik. Mami. Babu na happy birthday jab harsing na. Elina. No, jangan na. Getau kega? Oi, pimpom getau. Getau. Ada aja sih ada ya? Pimpom apa getau temen deh? Berapa dia lah? Flavor apa bidit? Lah kamu. Dah izin cake kola cake ko haखांबाय आरो दा केक शेक जागासिनो जोङो बरियानो नायलाय हाय होनलाय दे आं भिडिअ लानि दे ओं जाबाय आयौ गाइस नोंथांमोना बयबो मिस्टारखौ नायनो बा मिस्टारखौ मानो देखाया होननानै बयबो होनबाय थायोमोन ना आं गोसोआव सानना दंमोन आरो मिस्टारखौ एनिभार्सारि दिनावसो आङो खोन्थागोन होननानै बेखायनो माने आं खोन्थाथ'वाखैमोन आरो नोंथांमोना बयबो रिकुवेस्ट खालामो आदाखौ मानो खोन्थाया बा गुमैखौ मानो खोन्थाया होननानै बेखायनो आङो फाइनालि दिनै जोंना एनिभार्सारि आरो ओंखायनो आङो माने मिस्टारखौ बे दिनाव आङो आनबक्सिं खालामनो होननानै गोसोआवबो सानखादोंमोन ओंखायनो दिनै आं मिस्टारखौ आनबक्सिं खालामना खोन्थानोसै आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै बेनो आंना मिस्टारा नोंथांमोना नायनानै खोन्थादो आंजों समायना समाया माबायदि नोंसिनि आदा आरो नोंसिनि गुमैया नै बेनो आरो इमान दिननिफ्राय नायनो होननानै नुवाखैमोन नालाय नै दिनै नायना लादो खुलुमबाय गासैखौबो जोंनि जेबि ब्लगाव गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय जोंनि आरो दिनै फार्स्ट एनिभार्सारियाव बयनोबो खोन्थाना होबाय आंनि मिस्टारखौ नोंथांमोना आगैमोना बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो ना नायनो होननायखाय आं दिनै आनबक्सिं खालामना खोन्थाबाय मिस्टारनि फेसखौ नै गाइस जानोसै आंहाबो आंनि एनिभार्सारिनिखौ नैयाव केक आरो सरस्वती फुजा जादोंमोन जे जोंना बिनिनो प्रसादबो आरो ओमफ्राय भुजिया दं आरो कार्बि आलंनि सिख्ला सेंग्राफ्रा नै बे बानलु जानो हाया अखा जोंना ना हायनो हायाखै दालाय साना जादोंना नोंसिनिखै आरो सोर होदों हो फुजाखौ नोंबो थायाखौ नोंबो कार्बि आलंनि सेंग्रासो ना ए लाजिलायो गावहाबो नायलाय नै जोंना बेदर हानबाय दङ बाजैया ओइ नायलाय बाजैया बेदर रानदों अमा देबा संबावनायसो मालाय नै आंना आबाया नायलाय मा जाखो ओरै फै थांबाय आबै आंना फिसौआ गासिखौ जाना माबायदि मोनदों आदाया मोजां मोनाखैमोन ओमफ्राय मोजाङानो गाहामानो दे माब्लाबा जागोन दे जोंनाव थांबा जागोन ना एबार थांबाय दं डिब्रुगड़आवबो जागोन दे मैना जाबाय दं ओरै फैनायखौ ला गैया मानसियानो गैया फैदा आराम जागोन दे फैदा जिरायदो नामा फैदो हा मामा जानांगौनो बाबुआ गोलैबाय ओइ नायलाय बाबुआ गोलैबाय सिखादो आयो सुनोसै सेन्देलाबो जबायनाय बाबुना नायनो नै
बिमानि संनाया ओरैबायदि गोथाव जादोंना बिराद गोथाव जादों बिमानि संनाया नै जोंना आलासिफ्रा थांनो ओंखारबाय टाटा बाय बाय दे बाबुआबो थांफानोसै नामा जोंना आलासिखौ ससे दोनलांसै लामासिम थालाङाखैथ' जेबो अ लामायाव जोंना आदा माब्रै जाखो मोजाङानो जाबाय दे अ फैदों माब्रै जाखो मिन्थिला ना मोजां था औ नुबाय था बबे गारिया अ इयो थांजोबसै आलदा ना आलु गायना मेगना सिरि जाखासिगोन जोंना नै बेयो बाजै आदा नै इसानि बाबु सानैया साब्रै आरो इसा नै आंना मा होनो बाजैनि फिसाजो आंना फिसौआ नै सिख्ला देरबाय बोरो आंना बिजामादैया नै बोरो हाय होनांगौ लाजिनाङालै जेबो नङा दे ए ससे थाबायलांसै नोंसोरो ओं दे थांदो ओं टाटा फैदो बाबादो थांगोन बाय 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 थांबाय नै थांबाय अ आदाया थालांबाय नै आदाया थालांबाय माथो थालांबाय दे थालांदो थालांबाय